फिसाजो ड्रेस मेचिं खालामगासिनो बैखौ दानायखौ जों आरो मोनसे दंबावो ना औ दानायखौ जोमदो बिरादथार नैहाय खस्थ'थार आंहा बिब' आलासि फैदों ओमफ्राय ओंखाम जोंहा फुजायाव थांनो नागिरदों बेहासो ओंखाम ओंख्रि संनानै दोननांसिगोन ओंखामखौ फोमोनखाबाय ओमफ्राय ओंख्रिखौ बोरमा बेदर लाबोदों संथोंसै बे आलासिनो बोरमा बेदर जाहोसै नै सनाफोर आं दिनै खाथियाव देखायबाय आंनि सनाखौ मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर मादैनि सनाखौ आरो मादैया दिनै एसे जि देलायनो नागिरदोंहाय बेजोंलायनो ओमफ्राय जि गाननो बादों आङो सिन्दुरखौनो जि गोलाव थुबाय मादैया गोलाव थुथारनांगौनो बिमा दुर्गानि फुजायावहाय सिन्दुरखौ हिन्जावफ्रा बिराद देलायनांगौनो लोगोफोरनि मादैया गस्लाखौ चेन्ज खालामबाय दाउखाया दावराय जानो हायो नामा सोरबा दावराय जानो नागिरदोंमोन आं हाफ गानलायनाय जोंख्लाबलाय गाननानै ओमफ्राय गाननोनो हाया लोगोफोर दाउखाया दावराय जानो हाया खानायाबो मोजां रानाखै ओमफ्राय जोमग्राखौ नै बेखौ लानोसै मादैया मोजां नुदोंना नुवाखै मादैखौ एबारसो मादै दै मोजां नुदोंना सनाफोर दहायनो जेंगाव जेंथाव गाननो सुखुवा आङो हा मा बुस्थु सिराप आं नाङालै आं फुननो बायो फिसाजो सेराम होफैदों लोगोफोर जोंहा फुजा हैनो फैबाय दुर्गा फुजा बिमा फिसा साथामल' खाथियावनो थाबायनानै थांबाय जों लागो खोदोमथलायावसो होगोन नालाय मादैखौ मोजां नुदोंना नुवाखै मादैखौ मादैया दिनै जि देलायदों थ' बिदिब्ला थांबाय थानोसै दे सनाफोर नायलांबाय थादो फुजानिखौ दा एसे खेबना होनोसै जोङो नै बेहाय एसे माबा माबि लाबाय प्रसादखौथ' लाखाजोबनाय बिसोरखौ लानाय जाबाय आरो लाथ' किमान हल 190 केजि लोगोफोर फुजा होनायखौ खेबासै आं नै फुजाखौ होखांबाय होखांबाय आं खेबलायलायासै बोलो क्या बना रहा है अभी ठाकुर ठाकुर क्या बना रहा है भाजी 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 बना रहे हो भाजी भाजी दुर्गा माँ के लिए दुर्गा माँ के लिए हेलो हमको थोड़ा सा दे देना हाँ बाद में दुर्गा माँ की प्रसाद को मेरे लिए थोड़ा सा दे देना हाँ शाम को देगा आप कहाँ से आया बोलो बासुगांव वो मेरा पहला बॉयफ्रेंड था मेरा दोस्त था आज मुलाकात हुआ ना बेचारा यूट्यूब चैनल है मेरा यूट्यूब चैनल है मेरा अच्छा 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 माने लोगोफोर बे आंनि गोदोनि लोगोमोन बासुगावनि आरो बियो बाहाय ठाकुर जाफैदों ओंखाम ओंख्रि संदों मालाय आरो लोगो मोननायखाय एसे रायलायबाय आरो बे गोदोनि लोगोजों ना पुराना दोस्त मिलाना दे बाना थाक बोला नानि आये खानाया आयो गोलावथार खि ayo laki ki nambal kokchen gor ki kokchen ha joy si bormon korea dunia laksire ayo ma नोंहाबो सुन्दुरिथार ससेल' लामाखौनो बेटारि गाखोनानै फैबाय आङो आं एसे हिल आंना सेन्देला हिलद्राय नङा एसेल' बेखौ गाननो हाया
मानसिफ्रा नायलांबाय मा हारसिं थाबाय होननानै गारि गाखोना रायलायगोन ओइ फैलाय ओइ जे नैहाय लोगोफोर जोंना बायद'आ जि मोजां बोरमा बेदर संनानै दोनबाय जों फुजा होखांनानै फैबाय बोरमा बेदर संगासिनो नै मोदोमफ्रुजोब्बाय लामानिफ्रायनो जानो लुगैनानै थैनोसै मिन्थिखागौना सनाफोर मादैया फुजा होबाबो बेदर जायो होननानै मादैया फुजा होखांबाथाय बेदरसो जायो हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर ओमफ्राय मादैया दिनैनि भिडिअआ बिराद लेट आं लेट होगोन दिनैनि भिडिअआ दिनैनि जोंहा दुर्गा फुजा हैदों नालाय आरो फुजा होखांनानै मादैया बोरमा बेदरजों आलुजों ओमफ्राय आलासिबो दं नालाय मिन्थिखागौना सनाफोर आंहा फुजाबाबो जेन'बा आङो मिरामिस जायाना आङो बेदर जायो मिन्थिखागौ जानायजों लोंनायजोंसो मोनसे ओमफ्राय सनाफोरनो भिडिअखौ आङो भिडिअनि गेजेरावसो फरायहरनाय थाबाय बे सनाफोर गाज्रि दामा मादैया जानोसै नै लद ओंखाम उखैबाय लथर फथर मोनो ओमफ्राय सोर बोरमा बेदर जानो मोजां मोनो सनाफोरनो आंहा दिनै बोरमा बेदर आलु ओमफ्राय बोरमा बेदर आलुखौ आंनि आब'आ संनानै दोनदों आंहा आब' आलासि दंना बिजिनिनि बे संदों बोरमा बेदर आलु संदों आरो ओमफ्राय आं जानोसै दे सनाफोर दे जानोसै नै माने हास्लाबथारला ओरैबायदि ओंखाम उखैबायना माथो होनबावनो उखैनाय हटेलावसो जानायनि खोथा दंमोन ओमफ्राय जाहैलायासै जोङो हटेलाव प्रत्येक दुर्गा फुजायाव हटेलाव ओंखाम जायोमोन देग्लाय जायासै आइ हटेलाव जायोमोन आरो प्रत्येक दुर्गा फुजायाव ओमफ्राय आलासिबो दंना ओमफ्राय बिफायाबो फुङाव डिउटियाव थांबाय बिनो ओंखाम संनांगौ नायथेनाय खेबसेनो बोरमा बेदर लाबोनानै ज' जानोसै बिदि होननानै सानबाय आरो दसनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादों आं जानोसै नोंनिया सनाफोर बानलु थुबसा लोगोफोर आं दिनै दखान हैला दिनैहाय न'आव सानसे रेस्ट लानोसै फुजा हैनानै सानजौबायबो बिराद मेंबायना फुंनिफ्रायनो ओमफ्राय आङो दखान हैला दिनै रेस्ट लानोसै दुर्गा फुजानि नामाव सोरबा बियादैफोरनि रिकुवेस्ट आङो बोरमा बेदरजों आलुजों जाबाय मा गिलास लाबलाय सिसाव दोननायखौ लाबो गैया बोरमा बेदरा जा गोथाव जादों जोंना बायदो संनाया तेजपात होलायदों जा मेजेम लाबोदों
फांखा बन्द' खालामाखै दै लोगोफोर गरमथार ना सान्दुं दुंबाय एसे नों फांखा होनानै जाबाय बायद'नि सुनै थेमाखौ खावखुमानोसै आं मालाय सुनै दंलायलायो नैबेहाय जरदा दं ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नालाय गय जानोसै सनाफोर ओहो आं जाखाया जरदा आं जरदा जाफेरा दे आङो नोंनि जरदा थेमाखौ आं लादोंब्रा जरदाखौ लायाखै सुनैखौल' लादों